गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि एनिथिं रादाब इउट्युब चेनेलाव लोगोसेनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायना होबानो जाबाय। इउनाइटेड फराम अफ एक्शन देबीनि बाखनायथाव खामानि। इउनाइटेड फराम अफ एक्शन देबीफोरा उदालगुरि जिल्लानि काबिर आलियाव आयेननि बेरेखा जौ फाननायफोरखौ हमनानै जौ बथलखौ बुख्रुबदों आरो जेसिबिजों हाखर जावनानै फबनायखौबो नुनो मोनदों। मोनसे मुगैथाव जाथाय। सासे फरायसुलिखौ सासे फोरोंगिरियानो जिनाहारि खालामनो नाजानाया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला तामुलपुर थानानि सिङाव थानाय माहाबारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रभात चन्द्र दासआ गावनि फरायसालिनि फरायसुलिफोरखौनो जिनाहारि खालामनो नाजानायनि अजद खालामनाय जादों। बोलि जानांनाय नखरा एफआइआर होनाय बादिनो दायनिगिरिखौ दिनै गान्धीबारि आउट पस्टनि पुलिसआ गाहाय फोरोंगिरिखौ खाबाय होनना खौरां मोननाय जायो। दा गाहाय फोरोंगिरिनि सायाव सोंनाय फिननाय खालामनाया सोलिगासिनो दं। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बत जरायाव गावलायनाय जाथाय सोमजिदों। जाथायनि सोमोन्दै मोजाङै मिथिनो मोननाय बादिब्ला सानजौफुनि समाव पर्बत जरानि काजिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सान्तिपुराव माखासे सिनाय मोनै दुथांफोरा एसबिआइ कास्टम सार्भिस सेन्टारनि बिगोमा शफिकुल इस्लामखौ थांखिनानै गुलि गावदों आरो गुलि गावखांनानै कास्टम सार्भिस सेन्टारनि बिगोमानिफ्राय गासै 3 लाख रां लुथिनानै लाङो आरो गुलिया शफिकुलनि आखायाव नांनानै गोब्राब जोखोम जायो। मुलुगाव बयनिख्रुइबो सान्थिसिन थावनियानो जादों सुइजारलेण्ड आरो बिटिआरआव सान्थि गायसनबाय माने सुइजारलेण्ड जाबाय। बे बाथ्राखौ बुंदों इएम रनजित बसुमतारिया। इएम रनजित बसुमतारिया फोरमायथिनाय बादिब्ला बिटिआरआव सान्थि फैबाय आरो बे सान्थिया सुइजारलेण्डजों समान आरो बिपिएफ खुंथायनि समाव बासि बासि बिपिएफ लिडारफोरनि हानि जेंनाखौल' सुस्रांदोंमोन, नाथाय जोंनि इउपिपिएल सरकारा गोबां रायजो राजाफोरनि हानि जेंनाखौनो सुस्रांनानै होबाय होनना इएम रनजित बसुमतारिया खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायथिनानै होयो।